कुवालिटि इडुकेसना बोरै जागोन? दा 1060था जुदि ग्रेजुवेट पस्टआनो खालि जानानै थायो हाइ स्कुलाव मास्टारनि फिलाप खालामना, बे स्कुलावलाय मा मोजां इडुकेसन जानांगौ फालाय? गासै आरोबाव माबाया पस्ट ग्रेजुवेटआ गासै 72था दङ, फिलाप खालामबोआखै, एकदम स्टिल दंबाय थायो। एल पि स्कुलावबो दङ 984था, 984था पस्ट खालि दं। दा बेफोरबायदि खालिखौ जोङो इमिडियेट फिलाप खालामनानै लानांगौ। आरो बेसिकेलि गासै बर' माने बुंनो थाङोबा बर' मिडियाम स्कुलावनो, दस्रा मिडियामाव नङा, बर' मिडियामाव आरोखि, बर' बिजोङाव। दा बेफोर फिलाप खालामनांगौनि प्रसेसखौ दा लानाय जादों। सिगां एल पि आरो एम इनिखौ फिलाप खालामनो थाखाय दा स्क्रुटिनि खालामबोबाय थादों, भेरिफिकेसन जागासिनो दं। दा 10-15 दिनसोनि गेजेराव भेरिफिकेसन खालामनायनि प्रसेसा जोबसिगोन आरो बे जोबनाय लोगो लोगो जोङो जानुवारिहालागै एपइन्टमेन्टखौ होनो हासिगोन। मोनसेबो खालि दोननाय नङा, दा गासै फिलाप खालामजोबगोन जों। बेनि उनाव जानुवारिनि गेजेराव जेरैखि जाया नैबे 1060था पस्ट जे खालि दङ ग्रेजुवेट टिचारनि हाइ स्कुलफोरनि, बेखौबो फिलाप खालामनो थाखाय जानुवारियाव जोङो इन्टारभिउ फाथिगोन। जानुवारियाव जों इन्टारभिउ फाथिगोन, हय इलेक्सननि एसे सिगां नङाबा इलेक्सननि एसे उनावबो थांनो हागौ। जायखिया प्रसेसखौ जों स्टार्ट खालामसै। ग्रेजुवेटनि 1009 माने 60था आरो पस्ट ग्रेजुवेटनि 72था, बे मोननै पस्टखौ फिलाप खालामनायनि इन्टारभिउनि प्रसेस खालामनो बावैसोनो आङो मोनसे कमिटि बानायनानै होनो थाखाय माने प्रसेस खालामदों। दा सोरखौ सोरखौ लानानै खालामजायो, एल पि एम इनिया कमिटि बानायना होनानै बिसोर दा मावगासिनो दं आरो 10-15 दिनसोनि गेजेराव बिसोर फाइनाल माबाखौ होनो हासिगोन, बे जासिगोन। दा बेफोरबायदि जों फिलाप खालामलांनो हायोबा होमबाना स्कुलफ्राव मास्टारफोरनि क्राइसिसआ जोबगोन आरो मास्टारफोरनि सर्टेजआ जेला जोबगोन, होमबासो जोङो स्कुलफोरखौ एसे मोजाङै सात्र'फोरखौ फोरोंनो हानाय बे स्ट्रेंथआ जोंनाव फैफिनगोन। दा सासे मास्टार, बबेबा बबेबा जायगायाव सासेल' मास्टार दं। एल पि स्कुलफ्राव नायदो, सासेल' मास्टार दं। सरकारफ्रा जेरैबायदि खामानि मावनो होयो मास्टारफोरनो, दा दुनियानि जगायन' जगायन' खामानिखौ बे मास्टारफोरखौनो मावहोबाय थायो। ओमफ्राय बे मास्टारफोरखौ मोजां रिजाल्ट खालामनो हायाबा सरकारा बांसिन बिसोरखौनो रायो। रायोना राया? सबसे रायजासिनग्रा होनबा मास्टारफ्रानो। दस्रा डिपार्टमेन्टनि साख्रिफ्रा, साख्रिआवलाफ्रा बारा रायजाया। गोरलैसिनै रायनो हायो होनबा मास्टारफोरखौनो। ओमफ्राय बे मास्टारफ्रा बोरै मोजां रिजाल्ट खालामनो हानांगौ? सासेल' मास्टार एल पि स्कुल गंसेयाव, बे मास्टारखौनो नोङो हनै माने माबा बिएल', हनै माबा बायदिसिना सरकारि खामानियाव बाहायबाय थानोसै। गभर्नमेन्टआ स्कुलाव फोरोंनो मोनला। मा जानांगौ बिदिजों? रिजाल्टआ मोजां जायाबा दोखो रायजा राया बेफोरब्रा गासिबो अनेक। आरो दाथ' जिबायदि नियम जाबाय, बे माबा माने टिउटर माबा माबि बायदिसिना होननानै मास्टारफोरखौ जेबायदि क्लासिफिकेसन खालामबाय, गंसे स्कुलावनो सोरबाया टिउटर, गंसे स्कुलावनो सोरबा रेगुलार मास्टार, खामानिया एखे मावगासिनो दङ। बेबो 10थायाव फैनानै 4थासिम, बेबो 10थायाव फैनानै 4थासिम मावगासिनो दं। बे फोरोंनाय, बे स्टाफ, बे स्कुल, बे सासे मास्टारानो। बेथननि बेलायाव हनै बेना 10,000 मोनो ना 12,000 मोनो, दा बेखौनो लानानै था। सासेया बिनि मेगनाव 50,000 बेथना बख'गासिनो दं। बिसोरनि गेजेराव साइक'लजिकेल डिफारेन्स फैगोन ना फैया? साइक'लजिकेल डिफारेन्स फैयो। जेबायदि खस्थ' दाथ' जेबायदि खस्थ' मोनफादों, आंबो मास्टारफोरनि समयसाखौ बिबु बिला मिथिजोब्बाय आं जा दं। आरो मोनसे समयसाखौनो सानसेयाव खमसे खम 20-25 बार आं रायलायबाय थानाङो। खारन एस'सियेसननिफ्राय थांसै सानसेयावनो खनसे बे एखे बाथ्रा। बे एस'सियेसना रायलायखांनाय बाथ्राखौ एक घन्टानि उनाव 10 जन 12 जन आरो ग्रुप फैबावनोसै, बे एखे बाथ्रा। आरो फैबावगोन पासजनिया ग्रुप, बे एखे बाथ्रा। आरो 10जनिया फैबावगोन। खमसे खम मोनसे मोनसे समयसाखौ आङो दा 20-25 बार रायलायबाय थानाङो सानसेयाव। बानायबो मोनबाय आं दा, आंगायनाय मोनबाय आं दा एसे। आरो रायहरबायबो आं एसे एसे मास्टार एस'सियेसनखौ। दा नोंसोरखौ आं बुंसै, नोंसोर बिदि दिगदारि खालामबाय थाबा नोंसिनि खामानिखौ आं आसाम गभर्नमेन्टआव हरफिनगोन होनना बुंदों। आं दा आसाम गभर्नमेन्टआव हरफिनगोन आङो नोंसिनि खामानिखौ, मावनाय नङा आं बिदि दिगदारि खालामबाय थाबा। एखे बाथ्रा, एखे खोथा, एखे एजेन्डा, सानसेयाव 20 जन 20 बार 25 बार रायलायबाय थानांबा एसे आंगायनाय मोननो नागिरो। खारन आं जेराव बुंगासिनो दं, बुंहरगासिनो दं। दा समस्या ओरैहाय, आसाम गभर्नमेन्टनि मुख्य मन्त्रि, आसामनि माने इडुकेसन मन्त्रि बिथांमोनजों रायलायनानै मोनसे बुजा फरायाव फैबाय। आरो बे आयेननि बाथ्रा, दाख्लै आसाम एसेमब्लि 25 थारिखआव जनायनि सिगां, नभेम्बरनि 25 थारिखआव एसेमब्लि जिरायदों, बेनि सिगां चिफ मिनिस्टारजोंबो रायलायनाय जादों, इडुकेसन मन्त्रिजों रायलायनाय जादों। खारन मिथिगौ जे 25 थारिखनि सेसनाव, 25निफ्राय 29सिम जे जादों, बे सेसनाव एडुकेसन एमेन्डमेन्ट बिल लाबोगोन, स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनायनि, माबा मास्टारफोरनि साख्रि प्रभिन्सियेलाइज खालामनायनि एमेन्डमेन्ट बिल लाबोगोन। दा बावहाय जों मिथिबाय जे आसामनि एमेन्डमेन्ट बिलजों जोंनि बर' मिडियाम स्कुलफोरनि खहा जानो थांगासिनो दं। खारन बिथांमोना जाबाय एमेन्डमेन्ट खालामदोंब्लाबो बिथांमोननि सार्भिस प्रभिन्सियेलाइजेसननि बेस इयारा जाबाय 1/1/2006। आरो 1/1/2006खौ जुदि बेस इयार खालामनानै प्रभिन्सियेलाइज खालामनांगौबा जोंनि बर' मिडियाम स्कुलफोर बिटिसि ओनसोलाव बिराद बुरजा डिप्राइभ जायो। हाबा कलेजफ्रा, हाबा high school, LP, ME, college provincialise जाया। बेखायनो जोंनिया जाहैबाय मा, जोंनि ओनसोलाव आन्दलन जादों। बे समाव आन्दलननि थाखाय हानि रेकर्ड मानसिफोरनाव गैया, डिअफ'फ्रा हा हरा, सार्केल अफिसारफ्रा हा हरा, इउ डाइस कड गैया, 9 10नि जबरदस्त बिगासिनो दं। बे गैयाबा प्रभिन्सियेलाइज जाया। अनेक समस्या दं। दा बेखायनो जोङो होनबाय जे 1/1/2006खौ बेस इयार खालामनानै प्रभिन्सियेलाइज खालामनायाव जोंहा बिटिसिनि बर' मिडियाम स्कुलफ्रा, not only BTC, आसामाव जेसेबां दं बे स्कुलफ्राबो डिप्राइभ जाजोबो। ओंखायनो जों मोनसे फरमुला, मोनसे माबा होबाय मा, दाना आयेनाव थांसै होननानै। बे जाबाय बिटिसिया लेजिसलेटिभ पावार थानाय मोनसे पावारफुल गभर्नमेन्ट। बे दस्रा दस्रि गभर्नमेन्ट बायदि नङा। लेजिसलेटिभ पावारा पार्लामेन्टआवबो दं, सेन्ट्रेल गभर्नमेन्ट दं, स्टेट गभर्नमेन्टआवबो दं, एसेमब्लियाव। सेम पावारा जोंनि बिटिसिआवबो दं। लेजिसलेटिभ पावार गैयै गभर्नमेन्ट नङा बियो। थारमाने आयेन बानायग्रा जे क्षमता, बे क्षमताया आसाम गभर्नमेन्टनि जे क्षमता, लेजिसलेटिभ पावार, एखे क्षमता संबिधाना जोंनोबो होदों। आरो डिपार्टमेन्टआ, एडुकेसन डिपार्टमेन्टआ जोंनो ट्रेन्सफार खालामखानाय डिपार्टमेन्ट। बेखायनो जे जे डिपार्टमेन्टखौ ट्रेन्सफार खालामदों, 40था डिपार्टमेन्ट, बे 40था डिपार्टमेन्टखौ जों बोरै सालायो, बोरै सालाया, बबेखौ बेस इयार लानानै जोङो प्रभिन्सियेलाइज खालामो खालामा, थिग खालामनायनि मालिका जोंसो, बिटिसियासो, दस्राया नङा। खारन जोंनि आयेनाव जों बेखौ लाबोगोन, 1/1/2006आ बेस इयार जानो मोना। 1/1/2006नि सोलाय जेन'बा जोंना 12बो जानो हागौ, 15बो जानो हागौ, 16बो जानो हागौ। बेखौ जोंनि मथे जों बानायगोन जोंनि एक्टआव। दा बेखौ नायनानै जों ओंखायनो होनबाय मा, आसाम गभर्नमेन्टखौ, बिटिसिया जिहेतु लेजिसलेटिभ पावार दं, that means आयेनखौ जोंनो जोंनि मथे बानायनो हायो। आरो डिपार्टमेन्टआ जिहेतु ट्रेन्सफार साबजेक्ट, एडुकेसन डिपार्टमेन्टआ जेनि, बेनिखायनो जोङो दा एडुकेसन डिपार्टमेन्टखौ सालायनायनि नामाव, स्कुलफोरखौ, कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि नामाव जों मोनसे आयेनखौ जोंनो बानायसै, लेजिसलेसनखौ जोंनो खालामसै। जोंनो कमप्लिटलि बे अथरिटिखौ होनांगौ। आरो बानायखांनानै जों जेसेबां स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामना हरगोन जोंनि एक्ट मथे, बेनि टटेल फाइनान्सियेल बार्डेनखौ आसाम गभर्नमेन्टआ लानांगौ। बे बिलनि अपारेसनेल एरियाया बिटिसि एरियाखौ बाद होनानैसो जानांगौ। बिटिसि एरियाखौ कभार खालामनानै जानो मोना।